2002आवनो आंनि हौवाया गैयामोन गोमाजानाय आङो सासे बेक्ति आरो बेनि उनाव आङो बे फिसाफ्रा गोरलै गोरलै आरो मावनानै जानो जेबो राहा गैयामोन आं बे राहा गैयैनि थाखाय आङो बर' हौवा मिस्ट्रिफोर खामानि मावहैयोमोन बिसोरजों आङो थाङो मावहैयो हेल्पार मावोमोन बिसोरनि मावनायखौ आङो नोजोर लादों माबायदि मावब्ला माबायदि जागोन बेखौ नोजोर लानानै मावनानै बिदिनो 3 बोसोरफोरबायदि आं हेल्पारावनो मावदों बेनि उननिफ्राय आङो मिस्ट्रियावहाय आङो डाइरेक्ट मिस्ट्रियावहाय मावदों जेब्ला मिस्ट्रि मावजेननाय नुयो अब्ला मालिकफ्रा आंखौ बिराद हामजादों एफाबां मोजां माथो मिस्ट्रि मावहैयो होमबा जोङो बेनो डाइरेक्ट जोङो मिस्ट्रिनि हाजिराखौनो होगोन होननानै बिसोरो मिस्ट्रिनि हाजिराखौ होदों आं मावबाय थादों मावैनो मावनानै उनावहाय जेब्लानाखि भुटाननिफ्राय मावालाबानो थानानै आङो गामि मावबायदों गामिनि मानसिफ्रा मिथिनानै आंनि मावनायखौ नुनानै हामजानानै बिसोरो गामिफोरावनो होदों गामियाव होनानै गामियाव मावदों आं गामियाव मावनायखौ नुनानै बिसोरो न'फोरखौ मोजां मोननानै हामजानानै बिसोरो उनावहाय बिदिनो बेनिफ्राय बे मिथिदों लांदों बेयाव आङो ओरै थांनानैहाय गावसोरो बिदिनो मबाइल नाम्बारफोर लाबाय लेंहरबाय नायबाय मावदों आङो मावनानै दा मावै मावबोनानै बेजोंनो आङो फिसाफोरखौहाय सानै फिसाखौ फोरोंदोंमोन सासे फिसाखौ आङो जेब्लानाखि फरायफुनाय समाव आङो मोनसे बिफद जादों आङो आखाइयानो आंनिया लोरिनानै होदों आखाइ लोरिनायनि गेजेराव आङो फोरोंनो हायाखै बे फिसाया थानांदों आरो बेनि गेजेराव बे थादोंब्लाबो आरो सासेखौ आङो दिनैसिमबो बे मावनायजोंनो आंनि खस्थ' खालामनायजोंनो आङो फोरोंगासिनो दङ नाथाय दिनै फोरोङै फोरोंबोनानै मावबोनानै दिनै बिसाया खुनुरुखुम दिनै दा बिसिमाव सहैनानै दङ दा बेसिम सहैनानै बेखौ फरायनायनि उनाव आं मा खालामनानै एडमिसन खालायगोन बिनिबो आंनाव सिन्था दङ आङो दासिमबो दाबो मावगासिनो दङ दाबो आङो बुंनो थाङोबा आं दहायसो फैदों मोनसे आमटेका होननाय जायगायाव आमटेका अखिगुरि होननाय जायगायावहाय सासे जहन बसुमतारी होननायनि न'खराव आं खामानि मावगासिनो दङ आङो दा प्लास्टारा हाजोब्बाय आरो आद्रा दंबावो आङो बेखौ आरो मावहैफिनबावनांगौ जानानै दं आरो दिनैसिबां गंबेसे न'खर बानायखो? न'आ गोबाङैनो जाबाय आं खुस्रा खुस्रि गोबाङैनो जाबाय जेब्लानाखि बै समावहाय गभर्नमेन्टनि न' मोनलादों बे 2017 न' मोनदों नैबे समावबो 15था बायदि लुखादों आरो बे बारबाखि बस्तियाव लुनायाबो गोबां जाबाय आङो दा दिनै जे 3 नं माबायदि गोजोननाय मोनदों? आङो दा बे सारमोना बे आंनि सासे बेक्ति सासे फंबाया सासे बियो भिडिअ हगारना होदोंमोन बे सारमोना नुदों नुनायजों लोगोसे बिसोरो आंनि न'खरावदि फैदों आं जोबनो गैयै गोजोननाय मोनदों आरो बे सारमोन फैनायजों लोगोसे आं माबा फिसाखौ फोरोंनो थाखाय फेदेरनो थाखाय आंनो माबा अनसुंथाइ होगोन होननानै आं बिराद आसा दङ आंनि गोसोआव रंजाखांनाय दङ सारमोनादि ओरैनो फैयाखै होननानै आंनि गोसोआव बे साननाय दं आरोखि आङो बेखौ जेब्लायबो आसा थागोन आरो गोबां मानसिफ्रा नोंथांखौ नागिरो खोमा न' लुहोनो मानो खामानि मावनो माब्रैहाय मोननो हागोन नोंथांखौ? बे बिथांमोना इसोरो आंखौहाय मोननोबा सोरबा सासेनिफ्राय सोरबा सासे मबाइल नाम्बार लायो आरो सोरबा सासेनिफ्राय सोरबा सासे सोंनानै न'आव फैथारनानै आंजों रायज्लायफैयो रायज्लायनानै न' जायगा अबेयाव बेखौ खोन्थालाङो आरो लेंनायजों लोगोसे कन्टेक्ट नाम्बार होलाङो आं बाहाय कन्टेक्ट नाम्बार फन खालायनानै आङो थांनानै नायो आरो मावहैयो बिसोरो जेब्लानाखि आं मावहैयो अब्ला हामजायो बिसोरो हामजानायनि थाखायनो बिसोरो आंखौहाय खामानिखौहाय जोबजासे होयो आंनो गिदिर न'खौ लुफेरबाय नामा? न' फिसानिफ्राय गिदिरसिम आङो न'खौहाय बिल्डिंफोरखौ लुवाखै बिल्डिंखौ जानाखि बे दा जेरैबायदि RCC बेफोरबायदि लुगासिनो दं नै बेबायदि न'खौ लुगासिनो दङ आङो बेबायदिखौ लुयो आङो बेबायदिजोंनो आङो जागासिनो दं आरो माने 3 थाला 4 थालायाव आं हारसिं बेक्ति लुनो हायाखै ओमफ्राय बेफोरावबो आङो सिगां समाव गोबां मिस्थ्रिफोरजों लोगो नांनानैलाय गाखोदों मावदों
आं गाखोनायखौ खमि होननानै लाया मानो होनबा गाखोनाय मावनायखौहाय आङो गावखौनो गाव सासे बर' हिन्जाव जानानैबाबो दुगि बुंनाय बायदि जायो आं मावो आरोखि लोगोफोरजोंब्ला बे 2 थाला 3 थालाब्लाबो मावफायो अब्लाबो आं हारसिं बेक्ति फसङाखै गावनि न'खौबो लुना लादों नोंथाङा निसय आंनि न'खौबो आं लुनानै लादों आंनि न'आबो आंनो लुखानाय आरो नै खाथिफोराव ओइनो बैफोरावबो दङ सारमोना नुलांगोन दा नुनोबो हागोन नुलांगोन बेफोरबो आंनो लुखानायनि बे न'फोराबो न'खराव सोलिनायाव माबायदि खस्थ' मोनो गथ'फोर सानैखौ लानानै आङो न'खराव सोलिनायाव अनेक दुखुजों अनेक खस्थ'जों आङो न'खराव सोलियो आङो अब्लाबो आङो फिसाफोरखौ अननायजों आं दैदेनो गिबियावनो जयमति ब्रह्म बिथांखौ आङो साबायखर जासिगोन जे दिनैहाय दादगारिनि नैबे 3 नं सनापुर गामियाव आङो दिनै दंफैयो जोंनि UPPLनि लाइमोन गांखंनि नेहाथारि जाहा दङ बिथां बिन'द शर्मा बिनिफ्राय निसिमा ब्लकनि प्रेसिडेन्ट दुलाल बसुमतारी चिरांदुवार ब्लकनि जा प्रेसिडेन्ट बिथां बिरदाव मोसाहारि लोगोसेनो काजलगाव ब्लकनि गाहाय नेहाथारि मनेस्वर खाख्लारिजों लोगोसे जा जिल्लानि सासे दैदेनगिरि जेसया बसुमतारीजों लोगोसे जोंहा ब्राइस दङ आरो जोंनि UPPL दोलोनि गासैबो बिथांमोनखौ लानानै आङो दिनैहाय जयमति ब्रह्म बिथांनि न'आव आङो फैदों खारना बेनो जे सानब्रै सानबासो सिगां ससियेल मिडियायाव बिथांनि मोनसे भिडिअ आं नायदोंमोन आरो बे भिडिअनि गेजेरजों आङो जोबोद मोनसे दुगाखांनाय आरो रंजाखांनाय मोनदोंमोन गुबुन फारसे दुखुबो नांदोंमोन जे मानगोनां बिथां जयमति ब्रह्मनि बिथांनि जि हालोद जे न'खराव गारजेन गैयैनिफ्राय गारजेन गोमाजानायनि उनाव 2 गथ' फिसाज्लाफोरखौ फेदेरनाय फोलावनाय आरो फोरोंनायनि थाखाय जिबायदि खस्थ'जों दुखुजों हांमाजों मारै फोरोंगोन मोनसे गाबखांनाय बिनि गेजेरजों बिथाङा भुटानाव थांनानै राजमिस्ट्रिफोरजों हेल्पार खालामनानै उनाव बे खामानिखौ नायै नायै एसे समनि गेजेरावनो गावबो जे मावनो हायो गोसोआव मोनसे बोलो फैदोंमोन आरो बर' बिमा हिसाबै नायब्ला नुगोन आइजो हिसाबै नायब्ला नुगोन आइजोफोर मावनो हायै जेबो खामानियानो गैया दिनै जोंनि समाजखौ नायोब्ला न'खर बेंनायनि नोङो 50% बांसिन आंथ' बुंगोन 80% आइजो माहारिया बिमा माहारिया दिनै रुजुनो आरो बे जाय जिनिसखौ थांनाय जोंनि नैबे ओनसोलाव जोंनि समाजाव गोलाव समनिफ्राय हौवा माहारिफ्रा मावबोदों बे खामानिखौ दिनैहाय जोंनि बर' बिमा जयमति ब्रह्म बिथाङा मावनानै दिन्थिदों आरो एखुथायै बा जुनियायै बर' समाजखौ नायोब्ला जोंनियाव राजमिस्ट्रि हौवा मानसियानो गैया दिनै टटेलनिफ्राय जुदि नायोबा 1% निस्सय जाया बे 1%नि गेजेरावनो दिनै जयमति ब्रह्म बिथाङा आगानखौ होदों आरो आगान होनाय लोगो लोगोनो बिथाङा जोबोद मोजाङै खामानिखौ मावनानै दिनै गावनि फिसा उन्दैखौ बेंटल कलेजाव BBA आव फोरोंगासिनो दङ दा बिजनेस एडमिनिस्ट्रेसन बेचेलर अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेसन दा बेखौ रोंखांनायनि उनाव दिनै जाफुंसार हयथ' सासे सुबुं बिथाङा नुजाफैनो हागोन माजों जे बिथांनि बिमाया बे फंबायनि बिमाया जयमति ब्रह्मआ जे जायखौ हौवा समाजा मावो जायखौ जोंनि गेजेराव आइजोफोरखौ मालाबा बेखौ मावनो हाया होननानै सानफ्राङो बे खामानिखौ बिथाङा मावनानै दिन्थिदों अदेबानि गुबुन रायजो गुबुन हादोरफ्राव आइजोफ्राबो राजमिस्ट्रि मावनाया गोबां दङ नाथाय जोंनि समाज बा जोंनि नैबे ओनसोलाव बेबायदि निस्सय गैया दा बेयो जोबोद मोनसे बाख्नायथाव आंथ' बुंगोन जोङो दावहा नांनायावबो आइजोफ्रा जेनबोआखै जों बुंनो हायो बिरगोस्रिनि खोथा जों बुंनो हायो थेंफाख्रिनि खोथा गाम्बारि सिख्लामोननि खोथा दिनैहाय बिथांमोनहा लेजेन्डारि जोंनि हिर'फोर हिर'इनफोर दिनै जोंनि जयमति ब्रह्म बिथाङाबो जोंनो समाजखौ मोनसे दिग होनाय जेराव जोङो खामानि गैजायैनि थाखाय गोबां ओरैनो आन्दायनानै थायो खामानिया जोंनि मेगन सिगाङावनो गिदिंगासिनो दङ आरो दिनै जि खामानिखौ हमदों बे खामानिया दिनै जोबरोङै मोनसे खामानि बियो सानफ्रामबो सोरनियावबा नङा सोरनियावबा माबा नङा माबा खारनाव न' लुगोन बायदिसिना खामानि दङ बिनि थाखाय खामानि निस्सय जोबनो थाङा बिथाङा बुंदों जे गावनि देहा थाजासिम गोसोआव बोलो थाजासिम बे खामानिखौ मावगोन जोबोद बाख्नायथाव आङो खावलायगोन जायफ्रा बे भिडिअखौ नायदों जे बिथांनि जि मावनानै दिन्थिनाय खामानि बेखौ आइजो समाजल' नङा आइजोनि सायावल' नङा जोंनि हौवा माहारिफ्राबो बे खामानिखौ मावनांगौ खाथियावनो जोंहा भुटान रायजो बे भुटान रायजोनिफ्रायनो सोलोंनानै फैदों भुटान रायजोआव बेबायदि गोबां खामानिफोर ओंखारो जायखौ बिथांमोनहा जोंनि नैबे ओनसोलनिफ्रायनो लुबैदों आं खावलायगोन जोंनि लाइमोनफोरखौ आं खावलायगोन जोंनि जायफ्रा खामानि गैजाया होननानै गावखौ सानना लादों बिथांमोना जुदि बे फारसे जुदि जों
गोसो होयो बे फारसे जुदि जों समाज हिसाबैनो बा जोङो जुदि एनकारेज खालामनो हायो बेबायदि माबा मोनसे मटिभेसन खालामनो हायो बेबायदि माबा मोनसे प्रग्राम खालामनायनि गेजेरजों जोङो बे लाइनावबो जोङो आवग्रिनानै लानो हायो बेखौ आङो नुहुरदों बेनिखायनो आं खावलायबाय बयबो बिथांखौ जोङो मदद बोरै हायो जों होनांगौ आरो आंनि फारसेनिफ्रायबो आङो निस्सय बिथांमोनखौ बोरै हायो मदद होनो आङो नाजागोन जे बिथांनाव फरायनाय फिसाला दं सासे फिसाया गुबुन गुबुन खामानि मावनानै बिथाङा मिस्ट्रि खामानिखौ निस्सय मावो खोमा बेनि गेजेरजों न'खर संसारा जाहाथे गुबुनफोरबायदि बिराद माने रोहो रोहो नङाब्लाबो जिउखौ दैदेनलांनो हानायनिथ' लामा थानांगोन दा बेनिखायनो बेखिनिखौ बोरै हायो निस्सय नाजानाय जागोन आङो साबायखर जासिदों खुलुमनाय बावदों आङो जयमति ब्रह्म बिथांनिसिम जे बिथाङा जोंनि रल मडेल जाथों समाजाव निस्सय जाखागोनबो आरो फैबाय थानाय समाव जेरैहाय जोङो गाम्बारि सिख्ला बिरगोस्रिमोनखौ जेरै गोसोआव लाखिदों बिथांनि मुङाबो जोंनि जारिमिनाव सनानि हांखोजों लिरनाय थाथों बेखौ आङो मिजिं खालामो